मायाव माबाफोर बुंनो गोसो नामा मा मा बुंनो गोसो आं बुं दे पुरा कुलि आंलाय नोंखौ नेबाय थादोंब्रा मानो नेबाय थानांगौ आंखौलाय आं सेन्टाराव थांनोसो सानदोंमोन गाइस दाखालि मैथ्रु फिथाइ लांनायमोन बाखि फाग्ला मासाला फैसा होलांनो हायिनि माबा मा होनना बुङो बाइकखौनो लाखिना मानियाबो जेने तेनेसो खारग'लांदों गाइस बिनिफ्राय फैसा होलांसै दिनै बेसेबांमोन आयं 120 थाखामोन ना नो 50 थाखाखौ लाग्रो बेनिफ्राय नायं होबाय गोजोनबाय नायं नांबावगोन ना माथो ना गोजोनबायना गोजोनाखै बुंदो गोजोननायालाय गोजोनदों आरो नांबावगोन ना बायदि मोनदों माबाफोर बुंबा बुंखादो आयं माबाफोर बुंबा बुंखादो मा बेसेबां नांगौ आं टिसि नुगासिनोलै आयं नोंखौ नुवाखै बिराद गियोलै सुथिनोबो गाइसफोर मा होनना बुंनो केमेरायाव हाबफिनाखै नालाय ओइ सासे आब' खाथं नोङो बिराद गियो बेबो अयथासार गियो बेयाव लेक्सार बानायबाय थाबा जानाय नंला हिनजाव दंसो दोखो रायजाखासिगोन दिनै सुथिजोंबो उपाय गैला दिनै माबा खालामनो थांदोंमोन आं मा होनना बुङो शपिं खालामनो थांदोंमोन मार्केट खालामनो थांदोंमोन मैगं थाइगं बायदिसिना लाना फैबाय आलु बायदिसिना संसार जानाय खोथा नालाय बेनिफ्राय बेदर सेदरथ' गैखाया जै गुरुसो मा होननो ओमफ्राय फिथा देनांगौ होनना बुंदोंमोन आयं जोंहा फिथा देगोननो गाबोन फिथा जायोबा थां फाइनालि गाइस जानो लुबैनायखौ मोनजामारसिगोन दिनै ओरैबायदि जागोन आङो गाइस बेसेबांबा गोबावनि सिगांनिफ्रायनो साला हिनजावखौ फिथा दे इंख्रं दे अनासिदे होनना बुंगासिनो ओरैबायदि बादुलि मा होनना बुंनो दिनैबा मोनजामारसिगोन गाइसफोर दिनैथ' मोनजानाय नंला खिन्थु गाबोन मोनजागोन आरोना आं साफा जाखादोंबा आंहा बटानिकाफोरनि हनै गुफुर जादों साफा जादों मेगन सादों पुरा इक'नि मिनिबायलै दिनै सयथिनिबो इक' जालायदों आंनिया मिनिनायानो फाग्लासो सयथिनिबो ओरैबायदि जाहोबायना गाइस हिनजावा दिनै इंख्रंखौ आयु फिदु खालामनोनो फैयासै गाइस जाखांबाय एकदम साफा जाबाय साहाबो लोंबाय तिता साना मा होननानै बुङो बेखौबो लोंबाय बेनिफ्राय मोनसे दुखु गोनां बाथ्राया जाबाय मबाइला गावबाय गाइस आरो आङो बिदि बुंफिना मबाइला गावबाय आङो बुंफिनबाय सारोना बुंगासिनो नोङो आङो बाब्राबला मबाइला गावा mày có mấy đứa ơi ạ đứa bao bao chiều một đứa là chưa ô là có vậy vàng đây mà đây ha này nè फिसाला खौ बुनाय मोनदों ना मादों नोंलाय हा आंनि फिसाला मामा आंनो फिसि उन्दुदे दुखुआ खाराखै आं मामा दे मामा सना दे आं बा अनेकता भाषा बुंनानै रायगोमोन ना मा भाषा तामिलनि नामा इले इंग्रिकि इले किने इंग्रिकि कादि किने मबाइल कादि थुप्ला कादि इंग्रिकि मारो इले किने बोर स्लाड बो ना रायगो ना मानगो तामिलनि होय जाम्बि तामिलनि बाबु बिदि रायलायनो होय मारिथि रायलाय देलाय मालाय दङ आरो रायलायग्रा नोंनिया दा ओरैनो बोराना थांनानै फाग्लि बोलाना थांनाय जायो बोलाना थांनाय जायो खोरले इलि माने माने जायो नोंखुनजो होनना बुंनाय जायो गाइस मबाइलानो थुब्ला दिनै आर्लि इन दा मर्निं एकदम फटाफट एंख्रं जानायनि जसावनो साला मबाइलानो थुब्ला सेस मा जाबावगोन दालाय सयथिनोबो गाइस आइफनानो थांबाय
सेस दा आइफन गंसे बायनोबा खमैनो खमसे खम 80,000 90,000 आरो हाइ क्वालिटिनि माबा आइफन 14 14 लानोबाथ' नांगोन लाखनि बारा सयथिनोबो सेस बिमा मा जाबावगोन दालाय नों लादो बेखौ आं गोदान गंसे बायनोसै दरखाराखै जोंखौबा दांनो होआ दासो मोन्दों पेट होनलाय खेबसे देलाय पेट होनलाय मबाइल गोदान बायनो हा देलाय लागौ हामदों मोनदों होनलाय देलाय जोंखौबा दोरोबबो दांनो होआ आरो खोख्लैबावनांगौ दंगासिनो शेष जिंदगी बरबाद गासै हिनजावनो मबाइल गंसे गोदान होगोन होननानै आं प्रमिस लादोंमोन बिनिफ्राय दायो आं ओरै खालामनो सानबाय आंनि मबाइल बोरायखौ आंनि खोनानै गोदान लानो गोनांखौ आं लानोसै